न'निफ्राय ओंखारनो हायियाव देरहासार नार्जारि आरो अजय मामोन मोसाहारि बे गथ'फोरा होफैनायखौ आं लाखिनाय जाबाय माइरं दालि थाव साफोन दा बिसोरनि अननायाव आं होफैनायखौ गोजोननाय मोनबाय आरो गोजोनथों। सोरबाफोर होफैबावबाय नामा बेबायदिनो? होफैयाखै। बिथांमोना फार्स्ट ना? ओं बिसोरनो फार्स्ट। बिथांमोन सोलिनायाव माबोरै सोलिबाय दं आथिखालाव दा? जोंना सोलिनायाथ' जोंना आरो उफाय गैया। खस्थ' ना? हाल खदालबो गैया। मोनोबाथ' जों मोजां। जोंहाथ' हाल खदालबो गैया। ओरैनो हाजिरा मावनानै जाग्रासो आरो। हादर नाङैनो जि 26 सान भारत सरकार आरो आसाम सरकारा 26 सान लकडाउन फोसावदों। बे लकडाउन फोसावनायनि गेजेरजों दिनै गोबां न'खरानो माखासे जेंनाजों भुगिनो गोनां जादों। जायनि जाहोनाव माखासे खामानि मावना बाहेरायाव खामानि मावना जाग्रा सुबुंफोरा अबावबा हाजिरा मावनो होनबाबो हाजिरा मावनानै दिनै हाजिरा मावहैनो हायाखै। अबावबा सोरबा गारि सालायग्रा मानसिफोराबो गारि सालायनो होनबाबो गारि सालायनो हायाखै। आरो सोरबा बिदिनो गोबांथार थेला बोनानै जाग्रा बिदिनो खामानि मावना जाग्रा बिथांमोना बे लकडाउननि थाखाय न'निफ्राय ओंखारबोनो हायाखै। जायनि जाउनाव जानाय लोंनाय बेफोरबायदि खामानियाव गोबां माने जेंनाजों बा उसुबिदाजों गोग्लैनो गोनां जादों। बेफोर जेंनाखौ जोङो देरहासारजों आंजों माने जेनेबा आसामनि रांखान्थि बिफाननि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थिनखानाय बायदियै जोंबो जा एसे हायो माने बुरजा नङा जोंबो बारा बुरजा होनो हायाखै। ओरैनो माइरं एसे दालि साबोन बिदिनो थाव संख्रि जोंबो माने जा एसे हायो 5,000सो कालेक्सन खालामनानै जोङो नैबे पलासगुरि गामि सेसाफानि आरो आंनि सनालपारा गामि मावरियापारि गामियाव एसे होनो थाखाय आवगायबोदों। आंनि मिथिनायाव दासिमबो बे गामियाव माने जायफोर सरखारि साख्रि मावनाय बा फोरोंगिरि मास्टारफोर बिदिनो गोबां सरखारि साख्रि मावनाय बिथांमोना अनसुंथाइखौ होथ'वाखै होनना आङो मिथिनो मोन्दों। आसा खालामो बिथांमोनहाबो जाहाथे बेफोर खान्थिफोरखौ मानिलायनानै बा गोरिबफोरखौ एसेबाबो माने अनसुंथाइ महरै होनो थाखाय जाहाथे बयबो सिगांबोनांगौ। बेवहाय जोंल' नङा गासिबो माने जायफोर बिथांमोना आं खावलायनो सानाखैदि सरखारि साख्रि मावग्राफोराल' होनांगौ होननानै बिदिनो सरखारि साख्रि माविबो गोबां बेफार फालांगि मावनानै गिदिर माने बिजनेसफोर मावनाय दङ। बिथांमोनाबो माने गामि ओनसोलनि बा गावनि जायगानि सुबुंफोरखौ जाहाथे अननाय नोजोरजों नायनानै बयबो एसेबाबो जा एसे हायो माने बुरजाबो नाङा जा एसे हायो बेजोंनो न'खरखौ सोलिनो थाखाय जा एसे मदद होनो हायो बेखौनो आंबो खावलायनो सानो। दिनै जोङो जाय बिथांमोननि न'खराव जेनेबा खेथि गैया बा न'खराव गथ' गोरलै गोनां सोलिनो थाखाय खस्थ' जेनेबा खामानि मावनो हायि बेफोरबायदि न'खरनो जोङो होफैदों। लोगोसे दिनैनि समाव लकडाउन बे 21 दिन बन्द'आव गोबां न'खरफ्रानो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। जाय बिथांमोना दिन हाजिरा मावनानै जाबोदोंमोन बिथांमोना दिनै गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। मानो होनबा बिथांमोना खामानि मावनो मोनाखै। बिथांमोना दिन हाजिरा मावनानैसो दिहुनोमोन गावनि जानाय आदारखौ। नाथाय बिथांमोना दिनै दिन हाजिरा मावनो मोनैयाव बिथांमोना जानाय लोंनाय गावनि आदार दिहुननायाव गोबां जेंना जानो गोनां जादों। बेखायनो जोङो जि एसे हायो गोजौनि सरकाराव थानाय बिथांमोनाबो जेनेबा आसाम सरकारा खावलायदोंमोन जेनेबा सरकारि बिफाननिफ्राय जाय साख्रि मावनाय दङ बिथांमोना न'खरबा सहाय खालामनो थिननाय। थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय जि एसे हायो दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होननानै जोङो अजय मोसाहारि आरो आं जों सानैजों 5,000 सानैजों फैसा कालेक्सन खालामलायनानै जोङो दिनैनि बे दालि माइरं थाव संख्रि साबोन बेखिनि अनसुंथाइखौ होनो होननानै जोङो सिगांबोदों।